가슴 만나고 그만 비닐에 하고 그냥 그런 나군이 비다 아래 되게 가스 바이 바하기는 방문 아래 되게 하고 나군이 가스 바이 바하기 아래 바하고 나피네 자 나시 아사리 도는 방문 아래 이런 방문 그러니까 하반 다른 가만히 내가 정말이는 나군이 건능조 브리지가 비다요 그래서 그래서 사베베 좋다는 하바 지든게 좋다는 하바 파리 사베에서 가던 말이나이 하바 파리도 그게 말이서 앞에 나눠져 된다요. 내가 가돈니 마카세 옹견 잡아야 그다니까 지든게 자 사세 비마 사세 피해야 자차 가오니 오세 피샤고 지들 강난이 바나니 페데르나니 플라우나니 우노 종문 비슈 칼람나니 우노만에 구분 놓고로 빌라이 헛나이 누구누구는 만에 가오니 오세 튼중 시문도 그냥 도혼코 구분이 약하여 구분 놓고로 보타나 혼나는 자가에 입소에 비탕아 그들이 가지는 키 아수디 수분나이 글레서 뭐 키 아수디 수분나이 바분나이 강분나이 비니 문세 마누 만 হিসাবে বিমা বিখায়া আওগায়াव मोनोमोन बाथौ धोरोमारि नेमखान्थि हिसाबै मात्र थाइसे सारेना 5 सिकि होननानै बुङोमोन गय थाइबा फाथै गांबा दे 5 सिकि होननानै बुङोमोन दा दानिया माने बे 5 सिकि होनना बुंनाय बुस्थुखौ माने थाइबा फैसा दै फैसा गरबा बियो लागोन जोङो गय थाइबा फाथै गांबा एखेयानो दङ दा गतिके बे सासे बिमा सासे फिसाया जुदि हाबाथिलियाव बाहागो लानो हायाखैब्ला दिनै बिदा बिथांमोना बाहागो लादों दिनै बिमायंआ बाहागो लादोंमोन बिमायंखौ मोनब्ला बांसिन मोजां जागौमोन दा बिमायंआ एसे बेलेग साइडजों थांना थाहैबाय थेवब्लाबो बिदानो गथायगोन दायो दै कारण बिथांमोननि थैजों असे सोमोन्दो गोनां बिथांमोना दिनै गथायनो फैदों जेला बिदायाबो बे बुस्थुखौ आजावनो हागोन दायो दै दा बेखायनो दे बाबा दे नोंसोर देलाय खुलुमनानै दे सानैबो खुलुमनानै आदानो हरदो दे आइदो खुलुमगुरु दे खुलुमगुरु दे नोंसोर जिरायना थाबा दे जिरायना था दे खुलुम दे दे नैबेखौ हरलाय दे सानैबो हमदो दे आजावदो दे फिगो फिदिंनाय मुथुम भाई बेखौ हमदो ओरै फिदिंदो बाबा ओरै फिदिंदो दा फादेलाय फिदिंदो दे बै फैसाखौ खननानै होलाय आखायाव दे नोंसोर फालिखौ हमदो फालिखौ हमो ओरैनो फालिखौ हमलाय नङा नोंनिखौ नङा बै आर'नाइखौ सानैबो एसे गोलाव खालामना लादो गाहायथिं एसे गोलाव खालामना ला मोजां खेवना ला दे हाननाय बिबाराव दे एसे गोलाव खालाम दे सानैबो हमलाय उथायना हम दे आरो फानना दंबावो दे थ' दे बाबा दे दा बे जिथुनाखि जोंहा बर आरो खैना बिथांमोना आजावनाय फालियाव खैनानि बिदाया दिनै गरसे फैसा होनो नागिरदों बे गरसे फैसा होनो नागिरनायनि ओंथियानो जाबाय जे आवगायाव जोंहा बे जिथुनाखि जोंहा फिसा जोंस्रिया बे न'खराव जिथुनाखि दिनै फैबाय आरो आवगायाव बिथांमोना बे न'खर गंनैजों आलासि नङामोन दिनैनिफ्राय जोंहा नैबे मा नामोन नै फिसाया मिजिंसा बर' आरो बर'आ दिनै माने गावनि जिथुनाखि बिनानावनि मोखांखौ नायनानै आरो लोगोसे गावनि बिबोनांनि मोखांखौ नायनानै जाहाथे बिथांमोना थैस' थांस' अराय सम जाहाथे बिसि फिसाय महरै अनलायनानै संसारखौ जाथों बेखौ माने मिजिं थिनानै बे बिनानाव आरो गावनि बिबोनांनि मोखांखौ नायनानै थाइसे फैसाखौ अननायजों होफिननाय जायो दे होलाय बाबा होलाय दे होलाय दे होदे जाबाय दे थैस' थांस' नोंथांमोनखौ रायजोआनो थिनदों दे बे थाइसे फैसानि गेजेरजों हा अनलायनानै थानो थिनदों दा नैथि फैसा बिथाङा गथायनो नागिरदों बे नैथि फैसा गथायनो नागिरनायानो जाबाय मा होनो बे न'खरजों आरो बै जिथुनाखि 2 नं सागुलिसार गामिनि जिथुनाखि जोंहा बिथां मिजिं बर' बिथांमोननि न'खरजों आलासि नङामोन नाथाय दिनैनिफ्राय जोंहा फिसा मिजिं बर'नि बिनानावखौ नैबे न'खराव लाबोबाय दिनैनिफ्राय बे न'खरा मिजिं फिसामोननि आलासि जाबाय आरो मिजिं फिसामोननिबो बे न'खरा आलासि जाबाय दिनैनिफ्राय मिजिं फिसामोनाबो बे न'खराव फैनांगोन आरो लोगोसे फिसा नैबे जिथुनाखि जा बिबारसा आरो लोगोसे जोंस्रि बिथांमोनाबो बिदानि न'खराव बिफानि न'खराव थांनांगोन दिनैनिफ्राय बिथांमोना आलासि जाबाय थांलाय फैलाय खालामनो हासिगोन दिनैनिफ्राय लामा खेवनाय जाबाय थाइसे फैसाखौ माने बिनि थाखाय होनाय जायो दे होलाय बाबा होलाय दे आरो गरसे लाबाव नैबे थामथि फैसा गथायना दिनै फिसा सानैया बिराद मोजां माने आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि लानानै दिनै जर जुलि जादों
जर जुलि जानाय समाव जों दिनै बिथांमोनखौ माने बुंनो मोनाब्लाबो फंसे खोथाखौ बुंना दोननांगोन बे जाबाय माने मा बे थामथि फैसा गथायनाया जाबाय गोथां खला आरो गोथै खला होननानै बुंदों दै गोथां खला गोथै खला बे एसे गोलाव बाथ्रा इसोरा दा खालामथों बिथांमोनखौ जाहाथे बेबायदि जाहाथे जेबो जाहाथे दुखु दाहायाव दा खोख्लैथों दै दुखु दाहायाव दा खोख्लैथों जे गतिके मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो मालाबा सुखुब्लाबो दुखुब्लाबो दै मालाबा सुखुब्लाबो बिथांमोना खबर हरनो हालायगोन मालाबा दुखु गलायब्लाबो बिथांमोना माने खबरा खबरि जानांगोन मालाबा जुदि बे फिसा मिजिंमोननि न'खराव माबा मोनसे दुखु जादोंब्ला हयथ' मिजिं फिसामोनाबो नैबे जोंहा बिबारसा फिसामोननाव जोंस्रि फिसामोननाव खबर हरनांगोन आरो जोंस्रि फिसा बिबारसा फिसामोना जुदि माबा मोनसे दुखु जादोंब्लाबो जोंहा फिसामोननाव मिजिं फिसामोननावबो माने खबरखौ हरनांगोन बेबायदि जाहाथे मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो खबरा खबरि जाहाथे जालायबाय थाथों दै बेफोर बिनि कारणे माने बे खबर मोजां गाज्रि खबर मोननायनि गाज्रि सुखु दुखुनि खबर मोननायनि गाज्रि थाइसे फैसाखौ होनाय जायो दे होदो बाबा होदो आरो गरसे लाबावदो नैबे गरब्रै फैसा बिथाङा गथायनो नागिरदों बे गथायनाय गरब्रै फैसानि ओंथियानो जाबाय बारलाम्फा दिनैनि हाबाया बारलाम्फा गैया थेवब्लाबो नै नं सागुलि झार बे गामिनि रायजो आरो नैबे लाइगांफारानि रायजो आरो लोगोसे जियातनि रायजो राजाफोरा गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै गासैबो साखि दङ जे बिबारसा बर' आरो लोगोसे फिसा जोंस्रि बिथांमोना दिनै जर जुलि जाबाय नङाना जों बयबो मिथिबाय जे सासे बारलाम्फानि मान हिसाबै दिनै जों रायजो राजायानो माने गासैबो साखि दङ गतिके रायजो राजानि मान हिसाबै थाइसे फैसाखौ होनाय जायो बिथांमोननि सुखु दुखु माबा मोनसे बिपद आपद जायोब्ला जोङो आरोबाव उनाव बिथांमोनखौ गोरोब होनो थाखाय जों नाजानायनि दायित्वआ जोंनि रायजोनि थाबाय बेनिखायनो थाइसे फैसाखौ होनाय जायो दे होलाय बाबा होलाय दा जोबथारनाय जिथुनिखि जा गरसे फैसा गथायगोन बे गरबा फैसा जागोन बेनो जाबाय सोमोन्दो फैनानै दै हयथ' जोंहा बिबारसा फिसायाबो बै न'खराव थांदोंमोन नै नं सागुलि साराव थांदोंमोन नङाना बा आदै मादै बुंदोंमोन नङाना बा आयं बुंदोंमोन बै न'खरनि जिथुनिखि जा गाहेलाखौ जा जोंस्रि फिसानि जा बिमा बिफाखौ नङाना बिमाखौ बुंदोंमोन दा गतिके बे जोंस्रि फिसायाबो हयथ' बे न'खराव जुदि गावनि बिमाखौ जुदि माबा मोनसे जुदि रायदा हरदोंब्ला हयथ' आयं बुरि बुंदोंमोन माबा मोनसे सोमोन्दो लादोंमोन बै सोमोन्दोआ दिनैनिफ्राय गैलिया नङाना दिनैनिफ्राय बिथांमोना माने बिबारसानि बिमाया जोंस्रि फिसानि बिमा आरो लोगोसे जोंस्रि फिसानि बिमाया बिबारसानिबो बिमा दै असे बिथांमोना माने बिमा फिसा बायदि बायदि दिनैनिफ्राय बे सोमोन्दोखौ लालायनांसिगोन आवगायनो आदै मादै आयं बे सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय बे सोमोन्दोखौ फिरायनाय जाबाय बे थाइसे फैसाजों दे होदो दे जाबाय दानियाथ' गैलिया दे बेखौ मोजां खानानै होदो दा बेनो दै बेनो बेखिनि खामानिखौ मावफुंबाय दिनै गाधोन मारिनाय नोंसोरो बेखिनि खामानिखौ मानिनानै नोंसोरो सोलिनानै मोजां सोलिलांबानो जाबाय दे 비주가 이렇게 비주끼니 허나 비주끼니 라이프 톤나 라그리 라이 모자 안 하고 타는 비디 이렇게 톤 라이프 톤나니 왜 그래 저거라 올라 시끄러워 그래 빈라이프 비디가 시끄러워 비주가 올라 시끄러워